हेलौ लोगोफोर, आरोबाव फिन मोनसे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंसोरखौ बरायनाय जासिहरनाय थाबाय। आङो दासिमाव मोननैसो आरोबाव निउस लाना फैबावदों। गिबि निउसआनो जाबाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय नास्रायबिल गामिनि थागिबि इर्साहाक नार्जारिया थांनाय 3 दाननिफ्रायनो आथिं आखाइ सोमावनो हायै जानानै गोग्लैसोनानै दंमोन। नाथाय हरखाब थांनाय 22 सेप्तेम्बर 2021 खालारखालि हरखाबै तामिलनाडु निउर फाउन्डेसन देहा फाहामसालियाव लांनो गोनां जायो आरो देहा नायबिजिरखांनायनि उनाव मिथिनो मोनोदि इसाहाक नार्जारिया ब्रेन टिउमार जानानै पेरालाइसिस जानानै गोब्राबै गोग्लैसोनानै थानो गोनां जाबाय। नखरनि हा-हु आरो न' फाननानैबाबो फाहामथाय होनो रां जमा खालामनो हायाखै दुखुथिया नखरा। गामिनि रायजो राजाफोरनि नाजानायावबो इर्साहाक नार्जारिनो फाहामथाय होनो 8 लाख रां नांगौखौ जथायनो गोब्राब जानायाव दिनै रायजो राजा आरो बिटिआर सोरखारनिसिम अनसुंथाइ खामलायदों बिसि समिला नार्जारिया। लोगोसे 5 नं सराइबिल बियाबनि ब्लकनि आफादगिरि रन्जन बसुमतारियाबो नखरनि जानानै रायजो राजाफोरनिसिम आरो बिटिआर सोरखारनिसिम अनसुंथाइ हामलायदों आरो खावलायदों। अन्नानै रायजो राजाफोर बे इसाहाक नार्जारिनो अनसुंथाइ हरनो जाय गोसो दङ बेयाव नखरनि जानबुं नाम्बार आरो एकाउन्ट हल्डार नेम बेखौ आङो स्क्रिनाव होनानै होनाय जागोन। नोंथांमोना हरनो गोसोब्ला हरनो हागोन। दानिया फैदो नैथि खौराङाव। नैथि खौराङा जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थिनिफ्राय खुगा बोआबा बे फरायसा आफाद महरै थानाय नङा। हारिखौ गेरेमसा खालामनो साननाय, हारिखौ खौसे खालामनो साननाय बड'फानि उनाव रन्जन दैमारि। इउएलबिआ अस्त्र लानानै सोरखौबा गावगोन मागोन होनना बुङाखै, सिगिदोंसो। कंग्रेसआ बड'लेण्डखौ सोरजिना होगोन बे खोथाखौ बुंदों गर्जन मोसाहारिया। दानिया फैदो थामथि खौराङाव। 15 बोसोर गथ' सानसुमा ब्रह्मनि ब्रेन टिउमारनि अपारेशननि थाखाय गोबां रां नांगौ। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कमलसिं भिसिडिसिनि सिङाव थानाय लुसुदबिल गामिनि थागिबि नीलेश्वर ब्रह्मनि आंगो फिसाज्ला 15 बोसोरनि गथ'आ ब्रेन टिउमार जानानै मेगन नुयै आरो खोमा खोनायै जालांबाय। माखासे साननि सिगां खौरां बिजोंनि गेजेरजों अनसुंथाइ हामलायनाय बिफा नीलेश्वर ब्रह्मआ गथ'नि फाहामथायनि थाखाय गुवाहाटी तेजपुर जिएनआरसि देहा फाहामसालियाव अपारेशन खालामनो थाखाय थिसनबाय होनना फोरमायदों। नाथाय गथ'नि फाहामथायनि थाखाय रां गैयैलाय मैयानो खालामनो गोनां दंमोनब्लाबो अपारेशनखौ दोनथ'नाय जादों होननानै फोरमायहरदों। नोंथांमोना बे दुखुथिया नीलेश्वर ब्रह्मनि आंगो फिसालानि अपारेशननि थाखाय एसे एनै हेफाजाब होनो गोसो दंब्ला बिसोरनि मबाइल नाम्बार, एकाउन्ट हल्डार नेम बेखौ आङो स्क्रिनाव होनानै होनाय जागोन।